धेमाजि जिल्ला सिमेन्ट साफुरिनि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिया देग्लायनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय आरो फरायसाफोरखौ बरायबाय। मख'जाथावदि देग्लायनि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनिफ्राय 2 फरायसाफ्रा डिस्टिंसन मोननो हादों लोगोसे 11 फरायसाफ्रा स्टार मार्क्स लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालिनि गासै 67 फरायसाफ्रा फार्स्ट डिभिजन आरो 19 फरायसाफ्रा सेकेन्ड डिभिजनाव उथ्रिसारनो हादों। आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारियाव बाहागो लायो आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि डाइरेक्टर मन'रम बसुमतारी, एडुकेसन इनचार्ज ललित चन्द्र बर', फरायसालिनि नेहाथारि बिलाम्बर थेलफाथारि, एमएससिनि इएम मलेन्द्र नार्जारि, बोखावै लखिमपुर जिल्ला बारग' बिएपि अनसाय आफादनि आफादगिरि सानसुमा बसुमतारी, अवां जनाय दख'रा टिएमपिकेनि बारग' आफादगिरि क्रिस पाटिल, शिव शंकर पाटिल, सिमेन्ट दख'रा एबसुनि आफादगिरि सोलोंथाइ बर', सिमेन्ट ग्लास बारग' आफादगिरि नेहाथारि ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरि आरो फरायसा बिथांमोना बाहागो लायो। दानिया फै आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिद्येश्वर दैमारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेल चेनेलसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आरो अननाय जासिग्रोनाय जाबाय। थारैनो नोंथांमोनखौ आं जोंनि फरायसालि आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालियाव बरायग्रोबाय। दा थारैनो दिनै आङो मोनसे बरायनाय हाबाफारि लादोंमोन गथ'फोरनो लोगोसे मान बावनाय। जिहेथु जोंनि फरायसालियाव डिस्टिंसन मोननाय जायोबा बिदिनो 6खानाव लेटार मोनदों। बेबायदि लेटार मोननाय गथ'फोरनो माने जों माने मोनसे थिखानाय मोनसे मानो दोनखादोंमोन जे माबा मोनसे रां अनसुंथाइ होनो होननानै। बेबायदिनो जों दिनै बे मान बावनायजों लोगोसे बे रां अनसुंथाइखौ जों होदों। थारैनो आङो गोग्गानाय मोनदों फारसेथिं बे जोंनि ओनसोलाव आंनि फरायसालियाव जिबायदि रोखोमनि रिजाल्टखौ जानांगौमोन एसेबां जायाखै, अब्लाबो माने सेथि थाखोआव उथ्रिसार हानाया माने गिबि खेब माने 67सा फरायसुला फरायसुलिया सेथि थाखोआव उथ्रिनो हादों। बे 11 फरायसुला फरायसुलिया हाथरखिखौ मोननो हादों, बे स्टार, ओमफ्राय 2 डिस्टिंसन। आरो देग्लाय माने ओरैबायदि जादों माने मेथ्स पेपारा एसे कनसेप्टनि एसे बाहेरायाव फैदों। नङाबाथ' माने गोबां फरायसुला फरायसुलिफोरा स्टार डिस्टिंसन मोनदावगौमोन। जायफोरा माने सेकेन्ड डिभिजनाव दङमोन बिथांमोनाबो माने एसे नाम्बार मोनबावगोन आरो माने एसे मेथ्सआ कनसेप्टनि बाहेरायाव जायो, जेनेरेल मेथामेटिक्सआ। दा नोंथांनि फैबाय थानाय समावथ' आंथ' सासे फोरोंगिरि हिसाबै बा स्कुलनि जिथु मेनेजमेन्ट बा दैदेनगिरि हिसाबै आंनिया साननाया पजिटिभ। जोङो समाजखौ जौगासार होनोबा जोंनिया माने सोलोंथाइ बिथिङाव जोङो जेरैखि जायाबो सांग्रां जानांगोन। जोङो फरायसुला फरायसुलिखौ लानानै जोंनि सिमा, जितु बे सिमाखौ मोगथां महर मोननाया आं सासे फोरोंगिरि हिसाबै आंनि मोनसे बिबान आरो दायित्व। दा गतिके आं इयुनाव आंनि फरायसालिनिफ्राय आं साबसिन माने जिहेतु मेट्रिकआ इतिमध्य एसेबांथ' गुरुत्त गैया, अब्लाबो जोंनि थाखाय बेनो बहुत गुरुत्त होनना सानना लायो। मानो होनबा बे मोनसे देवना, जाय देवनाया माने फरायसुला फरायसुलिखौ बबेबा मोनसे कलेजाव फरायनो थाखाय माने बेखौ मा मोखां खोन्थिहरो। थोंजोङैनो बा मोजां कलेजाव फरायनायनि मोनसे लामा बेयो। थ' गतिके बे मेट्रिकआ जुदि मोजां जायोबा माने गथ'फोरा गावनि सुबिदा मथे साइन्सआव फरायनो ना आर्ट्सआव फरायनो ना कमार्सआव फरायनो बेखौ माबानो हायो। आरो आं इतिमध्य बे फरायसालिया जोंनो पारमिसन मोनखाबाय। क्लास 11 साइन्स स्ट्रिम आरो आर्ट्स स्ट्रिमबो जों लाबाय। बे फरायसालिनि पस्ट फोसावबाय जोङो। बे बिथिङाव जोंनाव खालि जोंनि बे फरायसालिल' नङा, गुबुन गुबुन फरायसालिनिफ्रायबो जोंनि बे क्लास 11आव साइन्स आयदा आरो बे आर्ट्स आयदायाव नों लानो हागोन, बरायबा लानानै फरायनो हागोन। बेयाव माने सुबिदाखौ जों बानायना होबाय। थारैनो खम गथ' लानानै जोङो बे माने खम फरायसुला फरायसुलि लानानै जोङो बेखौ जोङो सिमांखौ सुजुदों आरो निस्सय 12 थाखोआव मोनसे समाव मोनसे जोङो आसामाव मोनसे कम्पिटिटिभ माबायाव जों बाहागो लागोन होननानै आं बेखौ माने दिनै बुंबाय आरो नाजागोन। आं
जोंनि फोरोंगिरिफोरखौ आं इतिमধ্যে मजबुत जानो थाखाय खावलायखाबाय आरो जिहेतु सांग्रां जोंनि आंनि फोरोंगिरिफोराबो बिथांमोनाबो जिबायदि नाजानाय दिनै बे फिथाइया गोसारदो बा जाफुंदो बा मोनदो गतिके आरो माने गोदान गोदान फेकाल्टि मेम्बार्स MSc बिदिनो मास्टार डिग्री खालामनाय मेजर लानानै मोजां माने नाम्बार माबा टेकनिकेल माने टिचार माखासे एक्सपिरियेन्स गोनां टिचार लाबावदो साबसिन जाबावगोन इयुनाव जों नुबाय थानो बे गार्जेनफोरनि बेबायदि साननायखौ भुल धारना माने 10 थाखोसिम हायोबा गथ' माने गावनि माने फरायसुला फरायसुलिया न'आवनो थानानै जुदि फरायबा गाहाम जायो माने बिमा बिफानि नोजोराव थायोबा गथ' गथायफोरा माने बे 10 थाखोसिम इमान देरिया सम्भब जोंनि सिमेन्ट साफ्रियाव मोजां बे फरायसालि बे क्लास माने हाई सेकेन्डारि आइडेन्टिटि गैयिनि थाखाय गुवाहाटियाव थाङो डिब्रुगड़आव थाङो बेनि गेजेराव जों नुदों मेक्सिमाम फरायसुला फरायसुलिफोरा बहुद गोमायो थांनानै ना डक्टर जानोबो साफाजों 80 जन सानो हायो जों इन्जिनियार जानोबो 80 जन साननो हायो बा माब्लाबा डिग्री सिग्री लानानै मादो ओरैनो बेकार जाना थानायबो जों नुदों बे जाबाय प्रपार गाइडेन्स गैयि बेनो गथ'फोरखौ जों जेब्ला उदां हेगारनाय बिमा बिफाया जे देरबाय होननानै जे दिनै मेट्रिक पास जाबाय दिनै फार्स्ट डिभिजन मोनबाय दिनै स्टार मोनबाय दिनै डिस्टिंसन मोनबाय होननानै हेगारनाय होननानै बिराद गिदिर मोनसे भुल गतिके बे आरो फरायसुलिखौ जोङो 10 थाखोसिम हायोबा माने गार्जेनफोरा तागिदा लानाया गाहामसिन कारण बिनि बे समावलागै मेचुर जायो জয় জয়তে আপোনালোকৰ নিউজ পৰ্টেল চেনেলৰ অন্তৰ্ভুক্ত ধন্যবাদ যাচিলোঁ আজি আমাৰ 2023-24 বৰ্ষৰ মেট্ৰিক পৰীক্ষাৰ চূড়ান্ত ফলাফলৰ আজি আমি সম্বোধন অনুষ্ঠান আমি পাতা হৈছিল আমাৰ স্কুলত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে উৎক্ষেপৰে মানে ভাল এটা নম্বৰ পায় আজি নাম কঢ়িয়াই পাইছে 6খন লেটাৰ পাইছে গতিকে আমি আমাৰ মানে আগতে কোৱা আছিলে যি ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে স্কুলৰ পৰা বা এইখন বিদ্যালয়ৰ পৰা ডিষ্টিংশ্যন পাব তেখেতলোকক আমি কিবা এটা মাননি হিচাপে আমাৰ স্কুল মেনেজিং কমিটি বা আমাৰ স্কুল ফালৰ পৰা কিবা এটা দিম বুলি আমি প্ৰতিশ্ৰুতি বা সংকল্পত আমি লৈ ৰাখিছিলোঁ গতিকে সেইটো আমি আজি পূৰণ কৰিলোঁ ইতিমধ্যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ টোটেল 86 ছাত্ৰ ছাত্ৰী আছিলে তাৰ মাজত 67 ফাৰ্ষ্ট ডিভিজন 11জন ষ্টাৰ দুজন আপোনাৰ ডিষ্টিংশ্যন পালে ছেকেণ্ড ডিভিজন 18জন গতিকে থাৰ্ড ডিভিজন নাই গতিকে মই ভাবোঁ ভৱিষ্যতত তাতকৈ আৰু ভাল এটা ৰিজাল্ট আমি কৰিব পাৰিম গতিকে আমাৰ ছাত্ৰ যিসকল 9-10ত আছে 9-10ৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক লৈ আমি অভিভাৱকৰ পৰা আমি পৰামৰ্শ আমাৰ স্থানীয় কিছুমান সংগঠন নেতৃত্ব দিয়া লোক আহিছিলে আমাৰ তাত আজি আলহী হিচাপে অতিথি হিচাপে আমি তেখেতৰ পৰা কিছুমান কথা আমি জানিব পাৰিলোঁ আমাৰ জিবিৰ পৰা আমি কিছুমান কথা জানিব পাৰিলোঁ আমি মত বিনিময়ত কৰি আমাৰ যাতে ল'ৰা ছোৱালীবিলাক বা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক আমি এটা গঢ় দিয়াত আমাৰ যিটো সপোনটো আমি বাস্তৱত মানে উপনীত কৰিম বুলি আমি আজি সংকল্প বা আমি আগবাঢ়ি যাম গতিকে আপোনাক মই ধন্যবাদ যাচিছোঁ যিহেতু আমি 2024 বৰ্ষতে আমি ক্লাছ 11 আৰ্টছ আৰু ছায়েন্স ষ্ট্ৰীমটো ল'লোঁ আমাৰ সকলো ছাত্ৰ ছাত্ৰী আমাৰ ইয়াত যোৱাকালি কালিৰ পৰা আমি যিহেতু মানে ফৰ্মটো দিয়াই কৰিব আমি আমাৰ ফৰ্ম দিয়া হ'ব অফিচৰ পৰা গতিকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে ইচ্ছুক ফৰ্ম লৈ যাব পাৰিব ছায়েন্সত পঢ়িব আৰ্টছত পঢ়িব MA ল'ব পাৰিব বড়ো MA ল'ব পাৰিব আছামিছ MA ল'ব পাৰিব নিজৰ চইচমতে ছাবজেক্টবিলাক ল'ব পাৰিব আৰু ইতিমধ্যে আমি ফেকাল্টি মেম্বাৰবিলাকো আমি প্ৰস্তুত কৰি ৰাখিছোঁ আমি বেষ্ট মানে টিচিং দিয়া আমি চিন্তা কৰিছোঁ আৰু ভৱিষ্যতত আমাৰ চিমেণ্ট চাকৰিৰ স্বাৰ্থ বা ৰাজ্যৰ স্বাৰ্থ হকে আমি কাম কৰি যাম আৰু আমাৰ এটাই উদ্দেশ্য আমি সমাজটো আমি আগবঢ়াই নিব লাগিব আৰু আমি জানো সমাজটো আগবঢ়াবলৈ আমি শিক্ষা জগতত আমি নিজকে পাকৈত বনাব লাগিব আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক পাকৈত বনাব লাগিব আমি ভাল মানুহ বনাবৰ কাৰণে আমি শিক্ষা মূল মন্ত্ৰ গতিকে আমি শিক্ষাদান ভালকৈ দিব লাগিব কম্পিটিটিভত আমি ল'ৰা ছোৱালীক আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীক আমি অংশগ্ৰহণ কৰাবৰ কাৰণে আমি প্ৰচেষ্টা কৰিব লাগিব গতিকে এয়ে মোৰ মানে প্ৰয়াস नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा? रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720
903-713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो डालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।